थादों बे सानै साथामनि मानसिनि न'आसो मडेल जादों नङा होमबा गिदिर गिदिर बिल्डिं नुदों बिथांमोना गिदिर गिदिर गारि बायदों थाखाया अबेनिफ्राय मोनदों दे नों आंनि थाखा फैनाय रायजो राजाफोर बिथाङा दिनै बुंबाय बायदों बिटिसिआव जौगाबाय आरो गोबां खामानि मावनांगौ गैला बे 11 नं मालिगावआव बिथाङा नायनानै फैनानै नायफैदों सोंफैफेरदों ना मालाबा जे रायजो राजाफोर नोंसोरो ओंखामखौ मोजाङै मोनजादोंना मोनजायाखै माइ मोजाङै गायनो मोनदोंना मोनाखै गथ' गथायफ्रा माबायदि लेखा फरायदों सोरबा एडमिसन खालामनो मोनदोंना मोनाखै सोरबा सोरनोबा माबा सुबिदा नांगौ नामा सोंफैफेरदोंना सोंफैयाखै रायजो राजाफोर हाग्रामाया जेरावबो बिदि सोङाखै दायित्व लादों बिथाङा दहाय बुंदों कमथायाव जिरायहैदों बेखौ मावनोनो जों बिनि फोरजा दिनै बिथाङा जिहेतु खुंथायाव दङ बिथाङा बे खुंथायाव आं नायगोन आं नायजोबगोन आं मावजोबगोन जाथिखाना बिटिसिनि जाथि बासिफोरखौ आं नायजोबगोन होनना बिथाङा दिनै खुंथायाव जिरायना दं खुंथायनि दायित्वआथ' बिथांनिनोमोन दिनै मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव थाखा फैयो बे थाखाखौ बिथाङा जोंनो होआ दिनै दुर्निति बुङाब्लाबो जायो बुंनोबो बाबायो बिनि दुर्नितिखौ अबेनिफ्राय अबेखौ खालामदोंलाय अबे दुर्निति खालामदों माखौ खालामदों एसे अबेखौबा खालामैखौबो अरजायामोन आरो बेखौ जों बुंनांगोन बोराय बुरै पेन्सननिफ्राय लानानै थगायना जाजोबदों हाग्रामा महिलारिया आरो आं बुंनाय नङा भारत बर्षनिफ्राय मोनसे अडिटर काउन्सिल बिदि माबाखौ अडिट खालामो रायजो राजाखौ बे अडिटरा जाहैबाय केक कन्ट्रलार अडिटर जेनेरेल बे फैना खालामफैबाय नायजोब्बाय मा जाखो मा जाया बिटिसिआ बोरै मा मावदों मा मावा प्रथम नुबाय बोराय बुरै पेन्सनखौनो थगायबाय फैसाया गेजेराव थाखा मोनाखै बाव जुदि पेन्सन जुदि जाग्रा दङब्ला नङा होमबा अनेक गोबाव जुदि थाखा मोनो पेन्सन जाग्रा दंना गैया फायलाय बोराय बुरै पेन्सन मोना मोना सोरबा दंना आदिनावथ' एसे दं आं मोनाखै नाथायबा बेयाव ओरैबायदि खालामदों 6 मास 7 मास 8 मास सासे मानसिनि 250-500 जुदि 8 मास जुदि मोनाबा बे बिटिसिआव मोनब्रै जिल्लायाव हाजार बोराय बुरै पेन्सन दं ना होमबा बोराय बुरै पेन्सन जाग्रा बिनि थाखाया बेसेबां दा मानगोनां रायजो राजाफोर सासे मानसिया सिख्ला मानसिया सेंग्रा मानसिया आं बोरायनोसै होननानै बोरायनो हाया आरो बे बोराय बुरै पेन्सनखौ मानो होदों सरकारालाय बे हाग्रामा महिलारि बानायनाय नङा बे मदि बानायनाय नङा बै समनि सानसुमै बिथांमोनहा भारत बर्षनि बे मानसिफ्रा जिहेतु जों मानसि होनदों पृथिबियाव जोङो सर्बश्रेष्ठनो जिब जुन्थुनि बिथोराव नङा होमबा थैजासिमाव मोजां मोनसे ओंखाम खबसेखौ जानांगोन सासे बोराय आरो बुरै जायोबा मा जायोनो गथ' गोरलैनि बैसो जायोनो सापज फिसा सानै दंमोननो फिसाजो सासे फिसा हौवा सासे हाबा जाजोब्बाय फिसा हिन्जावा बाहेरायाव हाबा जाहैबाय फैबाय थानो हाया फिसा हौवाया दंमोन नाथायबा माबा माबि जानानै बोराय बुरैखौ नायनो हाला बिगोन आफा आं माबा जानो गोसो जायो हाट बे बोराया थैगाराबोलै होननानै हरगारा गोसोआ माबा मोनसे फें मोनना फैसै जानो लुगैयो नाथायबा बोराय पेन्सन दंनायमोनबा बे बोराय सासे बोराया जेखौ जानो लुगैदों बेखौनो जागौमोन फैसा गैयाबाबो सोरबा फिसौ जानायनाव बिहैगौमोन जे आबौ फिसौ आं जिलापि जानो लुगैदों बा दाउ जानो लुगैदोंलै फिसौ आंनो फैसा हरथ' होनगौमोन बेयो नायगोन बोरायाथ' पेन्सन दं पेन्सन मोनबा हरगोन बेयो होननानै हरगोन बे जानो लुगैदों नाथायबा सासे बुरि बा सासे बोराया पेन्सन गैयाबा मा जायो सोरनावबा फैसा बियोबा मा बुंगोन आं ओरैबायदि जानो लुगैदोंलै फिसौ हरथ' होनबा हरनायाथ' हरनो हागौ दा हरनानै दुख दा हराव थैबा आं बोरै मोनफिनो बेबायदि सानो रायजोफोर बेनिखायनो बे भगबान बा गोजौनिया माब्ला लांथों सासे बोराय बुरैयाबो मोजां खबरसे जानानै जाहाथे थांथों होननानैसो बोराय बुरै पेन्सन दिनै मोनसे न'खराव बेमारि दं न'खरनि आर्थिक अबस्था मोजां नङा बिनिबो स्किम दं रायजो राजाफोर अबाव होदों जोंनोलाय अबाव होदों जोंनो दहाय एसे आगोल बुंदों थाखा थगायनायनि खोथा दुर्नितिनि खोथा नंगौ रायजोफोर दिनै
फरायनायनि खोथाखौ बुंदो फरायनायनि खोथाखौ बुंदो जोंनि स्कुलाव ओंखायनो आं बुंदों रायजो राजाफोर दा हिसाब निकास खालामनायनि लानायनि मोनसे सम फैदों हाग्रामा महिलारिया कयटा बर' बिजोंजों फरायनाय बर' मिडियाम स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामदों रायजो राजाफोर टटेल मा दं रायजो राजाफोर हाग्रामा महिलारिया कयटा एलपि स्कुलाव जोंनो मास्टार गोदानै थिसनदों बर' मिडियामनि बेखौबो जोंनो नांगौ कयटा प्रभिन्सियेलाइज हाई स्कुल खालामदों कयजन मास्टार जोंनाव दं गैया रायजो राजाफोर टटेल एलपि स्कुलाव सासे सासेल' बर' मिडियामावहाय मास्टार स्कुला एलपि स्कुला क'क्राझार एरिया डिस्ट्रिक्टआव 84टा एलपि स्कुलाव सासे सासेल' मास्टार दंनो रायजो राजाफोर मानो होआखै सानै मानो होआखै साथाम हाग्रामायाथ' बर' क'क्राझारावनो गोदोबा बुङोमोन जोङो बे दिसपुरा एसामिस खुंदों सोरबा महन्त सोरबा गगৈ